खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बिटिआरनि डिपुटि चिफ मानव गेदेर गोविंद बसुमतारी बिथाङा भैरबकुंड समष्टिनि बिजाथि महरै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय बाहागो लानो मोनगोन मोनाखौ मानव गेदेर गोविंद बसुमतारी बिथाङानो गावनो खौरांगिरिनि सिगाङावहाय रोखायै फोरमायना लानायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। जानो हागौ गावसोरनि दोलोआव सावरायलायदों जानांगौ। बिनिखायनो मानव गेदेर गोविंद बसुमतारी बिथाङा गावनो खौरांगिरिनि सिगाङावहाय टिकेट मोनगोन मोनाखौ रोखायै फोरमायनानै लादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। बिनि अनगायैबो बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। बे बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारनायजों लोगोसे बे जायगानि थासारि बेखौ खबर लाबाय थानाय जादों। आं मैयाबो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि बिथांजों रायज्लायहरदों आरो बे जाथाया थारैनो जोंखौ दुखु होदों आरो खोब मोनसे जायगानि जि मोनसे थासारि बेखौ बारा मोजाङै मिथियैयाव एसे गोनो गोथोआव गोलैदों। दा बाथ्रा बेल' जे जोङो जिहेथु बर' फिसा हिसाबै जोंनि थांनानै थानायाथ' जों हायावनो सोनारनानै थायो। दा बेवहाय हरखाबै आसाम सरकारा आदानि कम्पानिनो जि मोनसे हा हगारनायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेवहाय उनाव मिथिबाय जे गोबां बर' न'खरा बेवहाय खहा जागोन। गोबां बर' न'खरनि आबादनि जेनोखि हा गय बागाननि हा बायदिसिना बागान दङ बेफोर खहा जागोन। दा बेखौ नायोब्ला जों ओरैबायदि बुंगोन दिनै बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे आयदानि सायाव जोंहा जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टबो थाबाय आरो गाहायै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ सिगां सावरायनानै लानांगौ। दासिमबो सम दङ जोंनि नुनायाव। मानोना जेब्ला बेखौ बोलो होनानै जुदि हाखौ सेयोब्ला दावरावआ जोबनायनि लामायाव फैनाय नङा, बारासो जागोन आरो गासैबो जोंनि बर' फिसा जायफोर होखारजागोन बे बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे बिथांमोनाबो न' गैजायै जानो गोनां जाया, हा गैजायै जानो गोनां जाया, जों बे सेन्टिमेन्टखौ नोजोर होनांगोन। आं बेखायनो थोंजोङै जोंहा बिटिआरनि मानजाथाव चिफ प्रमद बर' सारखौ दिनै खावलायनो लुबैदों बे बिथिङाव। बिथाङा थाबैनो गावनो एसे हाबसननानै बे बिथिङाव रायजो राजाजों एसे सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबनो हायोब्ला मोजां। आसाम सरकारनि माखासे पलिसिफ्रा बिथांमोना दिसपुरनिफ्राय जाबसिन नागिरो आरो आसाम सरकारनि मथे थांजोबाबो जानाय नङा। जोंहा जोंनिबो सार्थखौ जों नायनांगोन आरो बेखौ जों खावलायगोन जे बेवहाय बांद्राय पलिटिकेलाइज खालामनाङा जाथायखौ। पलिटिकेलाइज खालामोबा मैया नुदों जे सोरनिबा सावगारिखौ सावदों, बेवहाय मुसुखा सावदों, बेफोर मोनसे एक्सट्रिम स्टेप होननानै जों सानो। बिसिम थांलायनाङा। दासिमबो जों रायलायनायनि गेजेरजों बेखौ फोजोबनो हानायनि मोजां लामा दङ। जिहेथु हा हुनि बिबाना जोंहा बिटिआरावनो दंखायो। जोंहा हानि बिगोमाबो दं, इएमबो दं आरो बेजों लोगोसे जायगानि सरकारनि माखासे बिबानगिरिफोर थाहैबाय। बेखायनो बे जेंनाखौ रायलायनानै फोजोबनो हानायनि मोनसे लामायाव दङ। बेखौ रायलायनानै जोबा होननानै जों फोथायाखै। बे जोबगोन आरो बे जेंनाखौ फोजोबनो हायो। नाथाय बेखौ लानानै पलिटिकेल माइलेज लानाङा, बेखौ जों खावलायगोन। आरो बांद्राय पुलिसफोरखौबो जाहाथे गोहो दाहोथों, जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा पुलिसफोरनि लावथि जाहाथे मोननो गोनां जाया, सोरबा जोंनि गेजेराव जिउ गारनो गोनां जाया, बेखौबो जों खिन्थु सरकारखौ खावलायगोन। बिथांमोनाबो खिन्थु संजमि जानांगोन। मानोना मैयानि जि सावगारि एखेबारे होसोलायनाय मानाय जादों, जाहाथे बेनो जोबथा जायो। आरो दिनैबो एसे रिपर्ट मोनबाय थादों। बेनिफ्राय आरो बांद्राय थांनाङा। जोंनिनो सरकार बे बिथिङाव नोजोर होथों खावलायबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय। प्रेक्टिकेल एकदम दुर टु दुर हाबनाय बिदि जाथ'वाखै दासिमहालागै। खिन्थु अभारअल जिखिनि सिटुवेसन बेखौ नायोब्ला जों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव टप पजिसनाव दं। टिकेटखौ सोरनो होयो बे पार्टिनि सायावसो, पार्टि कामाननि सायाव। बे हाइकामाना थोनोब्ला गेलेनांगौ गेलेगोन आरो पार्टि हाइकामाना नों जिरायदोलै होनना बुंब्ला जिरायगोन। खुनु प्रब्लेम गैया। नैबे भैरबकुंड समस्टियाव जा बुंनो थांब्ला त्रिक'नि मोनसे कम्पिटिसन जागोन।
मोनथाम पार्टी BJP UPPL आरो PPF गोबाङानो मोनसे बुंनो नागिरदों जेरै दैमारि बिथाङा मानि PPF निफ्राय गेलेगोन आरो बिथाङा 20 years MLA जानायनि एक्सपिरियेन्स दं 10 years मन्त्रि जानायनि एक्सपिरियेन्स दं बेनिखायनो बिथाङानो देरहागोन नामा बेबायदि मोनसे खिन्थु 20 yearsआव बिथाङा मा कन्ट्रिबिउसन होदों रायजोफोरनि दिनै रायजोफोरा बेखौनो कुइसन होगासिनो दं आरो बेयावनो थिग मात्रै जवाब होनो हायाखै खारन बिथाङा 20 years MLA हिसाबै जिखिनि मावनांगौ बेखौनो मावनो हायाखैमोन आरो बेनिखायनो दिनै बेबायदि सोंनायनि मोगा मोगि जाबाय थानो गोनां जादों आरो बेवहाय क्लियार एन्सार बिथाङा होनो हायाखै आरो बेनिखायनो जों सानदों जे बिथाङा 20 years MLA जानायनि एक्सपिरियेन्स दंबाबो नैबे बिसायख'थियाव देरहागोन होननानै जों सानाखै मानोना बिथाङा ग्रासरुट लेभेलजों जुदि 20 years MLA जानो ग्रासरुट लेभेलाव जिखिनि डेभेलपमेन्ट जानांगोन बेवहाय आखाइ होनो हायाखै दा जिखिनि माबाखौ नाय